जाग्रा आदाराव बिस मोनजानानै गोब्राब देहायारि जेंना सोमजिदों सा 35नि बांसिन सुबुंफोरनि देहायाव। गोब्राब थासारियाव देहा फाहामसालियाव फाहामथाय लानांदों गामि दरसेनिनो सा 35नि बांसिन सुबुंफ्रा। बे जाथाया सोमजिदों धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय 2 नं रामपुर बर' गामियाव। धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय 2 नं रामपुर गामिनि सा 35नि बांसिन बर' सुबुंफ्रा जाग्रा आदाराव बिस मोनजानानै देहायारि जेंना सोमजिनायजों मोगा-मोगि जानांदों। भुगिनांनाय सुबुंफ्रा फोरमायनाय बादिब्ला थांनाय हराव 2 नं रामपुर गामिनिनो मोनसे नखराव बाथौ आरजनि मोनसे हाबाफारि दंमोन। बाथौ आरज जोबनायनि उनाव बे नखरावनो मोनसे गामिनि रायजो राजाफोरनि थाखाय जानाय लोंनाय हाबाफारि लानाय जायो, जेराव सानाबुटजों लोगोसे ओंखाम आरो ना जानायनि हाबाफारि लानाय जायो। नाथाय जाखांनायनि उनावनो गामिनि उन्दै गेदेर गासै सा 35नि गोबां सुबुंफोरनि देहायाव जेंना सोमजियो। सोरबाया गोबानाय, उदै सानाय, खिनाय, आथिं आखाइ बोख्रबनाय जायो। गोबाङानो गोब्राब जानायलाय हरखाबै साखाथिनि सरकारि सिलाफोथार मडेल देहा फाहामसालियाव फाहामथाय होनो थाखाय गासैखौबो थिसनहैनाय जायो। देहा फाहामसालियाव फाहामथाय लानायनि उनाव दासान्दि गासैबो देहा थासारिया मोजाङाव फैबाय होननानै फोरमायो भुगिनांनाय सासे सुबुङा। बबेखानि मा जानायनि जाहोनाव बेबायदि थासारि सोमजिदों बेनि बागै जाथायजों भुगिनांनाय सुबुङाबो हमदांनो हायाखै। दाथ' जों देहाया एसे थिगानो मोनदो। जोंनि खिनायफोरा थाबथायाखै आरो थांबाय थायो दाबो गुसानो दंबाय दं। मोदोम साख्रु साख्रायाथ' दं बारु दाबो खाराखै मोजाङै। इयो आसलथे जायबायदि जोङो रायजोनि आं नेहाथारि नालाय, जायबायदि नखराव जों फुजा खालामदोंमोन, आरज गाबदोंमोन, बै नखराव जेनेबा आंथ' सानानिफ्राय सानाखै बेखौ, आं सानदों इखौ माने नानिफ्राय सानदों आरो। इसोर जिदिनखालि ना लायदोंमोन ओइदिनखालि माने माखासे नाया थैखानायनो आरो, ओमफ्राय गोथांल' लाबोनाय जादोंमोन माने 30 किल'। ओमफ्राय किसुमान नाया जानायावबो एसेबो माबा गैखाया आरो, बोरैबा नांखायो आरो जानायाव। नाया जेनेबा गामि फिसारिया गामि खाथियावनो दं, बैसांफोरनि आरो मिसिं समाजनि फिसारि। इदिबो जानो हागौ, इदि सन्देह दं आरो जों इसोर मानायाव हयथ' फिसारिखौ माबा मोनसे होना दोन्दोंमोन बा साफा जानानै माबा मोनसे होना दोन्दोंमोन आरो आंनि दाउटआ इनो आरो। ओरैनो 35सोआ जागोन, 35 दा बर्थमान किसुमाना मोजां जानानै न'आव थांबाय, न'आव थांनानैबो जाहैफिनदो होननाय खोनादों आरो खोनानायाव। मा होनदो? डाक्टराथ' बर्थमान मोजाङैनो नायबाय दं, मोजाङै नांबाय दं, दा नुगासिनो बारु बेस्थ'यैनो नांगासिनो। ओमफ्राय जोंना दुखुआ बेल', जायबायदि नखराव जोङो फुजा होबाय, आरज गाबबाय, बैबायदि मानसिया हराव थानायखौ जों बिराद दुखु मोनदों रायजोनि मानसि जाना। बै मानसिया खिन्थु इयाव थानांगौमोन आरो। बे रायजोनि मानसि गावसानि नखराव जों फुजा खालामबाय, आरज गाबबाय, गावसानि नखरनि थाखाय गाबबाय गासै रायजोआ, नाथाय दिनै रायजोनि थाखाय गैया मानसिया। बेखौल'सो जों दुखु मोनना दं आरो। मानो होनबा इयो थांनाङामोन, रायजोखौ दा सामलायनांगौमोन आरो। सन्देहआ बेनो आरो जों नोंथाङा सासे नार्स ANM GNM जानो गोसो दं नामा? नोंथाङा पेरामेडिकेल कर्सनि सोलोंथाइ लानो गोसो दं नामा? नोंथाङा जुदि नार्स ANM GNM लेबरेटरि टेक्निशियान जानो गोसो दंब्ला थाबैनो डक्टर BR आम्बेडकर एलाइड हेल्थ इन्स्टिट्यूटआव मुं थिसनदो। बाक्सा जिल्लानि मसलपुर सदर थावनि मसलपुर SP मावख'नि साखाथि 1 नं काथालिगाव बेदलाबारियाव थानाय डक्टर BR आम्बेडकर एलाइड हेल्थ इन्स्टिट्यूटआव 2025-26 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय सोलोंसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं। आर्ट्स, कमार्स आरो साइन्सनि बिजोंनिफ्राय HS थाखोखौ उथ्रिसारनाय साफ्रोमबो फरायसायानो पेरामेडिकेल कर्स लानो थाखाय मुं थिसननो हागोन। बे सोलोंथाइ फसंथानाव नांगौ जानाय थाखो खथा गोजौ थाखोनि लेबरेटरि टेक्निशियान TLM आरो नार्सनि प्रेक्टिकेल फोरोंनायनि खाबुफोरजों लोगोसे रोंगौथि गोनां फोरोंगिरि आरो देहा फाहामगिरिफ्रा फोरोंथाय होनाय जायो। बेनि अनगायैबो हिन्जावसाफोरनि थानायनि थाखाय हस्टेलनि खाबुबो दं।
बे समाव गोसो गुदुं फरायसा एबा सोलोंसाफोरनि मुं थिसननायनि थाखाय फर्म बिलाइखौ होगासिनो दं। बेनिखायनो जायफोर बिथांमोनहा पेरामेडिकेल कर्सनि सोलोंथाइ लानो गोसो दं बिथांमोनहा 9101299545 8473853693 एबा 6900226441 मबाइल नम्बराव फोनांजाब खालामनो हागोन। नङाब्ला बाक्सा जिल्ला मसलपुरनि 1 नं काथालिगाव बेदलाबारियाव थानाय डक्टर बि.आर. आम्बेडकार एलाइड हेल्थ इन्स्टिट्यूटआव थोंजोङै फैनानै सुलाद लाफैनो हागोन।